रेयनसा मोजां सोंलु रेयनसा दैमारियादि सिं सिं खन्थाइ लिरो जों बेखौ ट्राइ खोनाखाबाय थादों नाथाय बिथाङा जोंनि रौता थुनलाइ बाथोनजों खोब खाथियाव साफियाखैमोन थाङाखैमोन नाथाय थांनाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि सिगां 21 ना 22 डिसेम्बरमोन बियो जोङो मेन-मेड फरेस्ट भैरबकुन्द खाथियाव मोनसे हाबाफारि लादोंमोन रौता बर' थुनलाइ आफाद गुवाहाटीनि सोरजि आरो कार्बि आंलंनि थुनलाइ गाथोन दा बेवहाय बिथांमोना जोंखौ सोंदोंमोन जोंबो जुनियर सानैसोआ थांजागोन नामा होननानै जोङो बिथांमोनखौ दुंब्रुदै बरायदों आरो बै सानखालिनो बिथाङा दोंसे मोजां खन्थाइ फरायदोंमोन खन्थाइनि नामखौ आंनि रोमै गोसोआव थानाय बायदिबा आंनो सासे इउटिउबार हिन्जाव नांगौ आरो बेवहाय गोरों डक्टरेटफोर बा मोजां लिरगिरिफोराबो दंमोन आरो बिथांमोनाबो बे खन्थाइखौ फरायनानै खोनानानै जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन मोनसे माहौल सोमजिखांदोंमोन आरोखि माने मानसिफोरनि महर मोखांखौ नायनानै बा आखाइ खबनायखौ नायनानैनो खन्थाइयादि गोजोन होनो हादों खोनासंगिरिफोरखौ बेखौ जों हमदांनो हाखादोंमोन दा बेवहाय जोंखौ हवाट्सएपजोंनो लेंहरदों बिथाङा आं दिनै रौता रायन' धाबायाव बिदि मोनसे बिजाब बेखेवनो लुबैदों बा आखायाव हाबाफारि लादों नोंथांमोना हेफाजाब होयोबा जों खोब गोजोनगोन होननायखाय जों एकदम रंजा गोसो बाज्ल'जों फैबाय आरो बिथाङा जोंनि मैखोम सासे राफोद लिरगिरि आरो मावथि बिथां धनुराम बसुमतारीखौ खावलायबाय जे नोंथाङानो रौता थुनलाइ बाथोननि गेजेरजों दैदेननानै आंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोदो होनदों जों जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङा गोरोंखा फैबाय थानाय इयुनखौ जों गोजों नुहुरदों आरो दिनै जिबादि गामिनिफ्राबो आरो रौतानि गोरों गोरा माखासे लिरगिरिफ्राबो बेयाव बाहागो लाफानायखौ जों थुलुंगा होनो हानायखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों बेथ' नंद्रायैबो नङा बिजाब गांसे सेबखाङोब्ला आथिखालाव जि बिबांनि खरसा जायो बेखौ मोनफिननाया गोब्राब जायो बेखौ होननानै जों बिजाबखौ सेबखाङाबाथ' जानाय नङा दिनै जोङो डिजिटेलनि गेजेरजों साबैसा बिजाब फरायानो गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौथ' जों बिजाब फरायनाय नङा बिनि अनगा जों गुबुन मोनसे महरसो नुनो मोनो जों सान्दों समा जेरै खावलायगोन बिदिथ' खारनो नाजायो मानसिफोरा खिन्थु जोंहा मोनसे दायित्व थायो जे जोंहा थुनलाइनि बाख्रियाव बिजाबखौ जोङो सोरजिलांनो हायाबा इयुनाव हयथ' जों दुखु खालामनांगोन इयुन दाहा खालामनो नांगोन दानि बे डिजिटेल मुगाजों डिजिटेलजोंबो थांबाय थागोन गोसो गुदुंनो लिरनो बे बिजाबखौ आं फरायगोन आंनि न'खराव बयबो फरायगोन आंनि स्टाफआव सोरबाबो फरायगोन मोजां मोनगोन थुलुंगानाय मोनगोन आरो आं दहायनो फंसे बाथ्रा बुंखादों उजिबाय जेला मावै दाङैल' जानानै साख्रि बाख्रिल' मावनानै बा समाज सिबिनानै बा थुनलाइ आफादखौ मोजां मोननानै अनसायनानैल'थ' गावनि जिउखौ फोजोबलांबाथ' जानाय नङा नों मानो उजिखो नोंहा मा नेरसोन थालांखो नों मा सोरजिना गालांखो दा बे रोखोमनि जों बिदिन्थि गालांनोबाथ' बिजाबखौनो आं साबसिन नुहुरो आरोखि गुबुन आदब खायदाबो दं नाथाय गावनि मावनाय बै जोंनि समाजाव जिफोर हाबाफारिफोर बेरखांदों बा जों बोरै दावगादों बोरै फावसिदों जोंनि गेजेराव बोरै दावराव दावसि जादों जों बोरै गोरोबफिनलायनानै बोरै सिगांलांदों बेथ' आथिखाल बे बिजाबनि बिहोमाया दाबो दंथारो होननानैनो आं सानो गतिके बिथाङा जिथु बे बाथ्राखौ मिथिसेयावबो बिजाबदि सोरजिदों बे जोबोद मोजां जादों होननानै आं सानो बिजाबनि एकदम गोनांथि दंथारो ससियेल मिडियाजों गासैबो कभार जाया आंनि बे गांसे खन्थाइ बिजाब बेखौ बेखेवनानै होलांबाय जिहेतु थुनलाइ बाथोननिफ्राय लोब फैनानै आरो आंनि ओनसोलनि मानसिफोरा फैबाय बेखौ आं साबायखर बावहरगोन दिनै नोंथाङा सोंदों जिहेतु आंखौ बोरै मोनदों आं दिनै जिउआवहाय मोनसे जिउनि मोनसे आगानसे आवगायनाय बायदि मोनदों आं जिहेतु फेरलेबसेब्लाबो जा दाजा जिखिनि हायो आंनि थौले मेलेमजों सोरजिनानै बर' थुनलाइयावहा मोनसे फिसा बिहोमा होनो हानानै आं गावखौ गोजोननाय मोनदों अनसायजानाय अनसायजायै बे आं बेखौ आं मिथिया जिहेतु बाथ्रायाव दङ लिरगिरिया थैना थाङो नाथाय बिजिरगिरिफोरा गोथाङै थायो आरो बिसोरो बिजिरबाय थायो दहाय सार बिथाङाबो बुंदों लिरगिरिनि लिरनायखौ पस्टमर्टेम खालामनानै नायो होननानै दा जिहेतु आंनि लिरनाय बेखौ पस्टमर्टेम खालामगोन जोंनि गेदेमा बिथां लिरगिरिमोना दा बेखिनियावहाय आङो जिहेतु दिनै
आंनि जाखिनि गोसोआव सानदांथि जा सानबोलावरि जा नैबे जुगाव सोलिनाय माखासे मोगथां मुलुगखौ लानानैबो आं बे बिजाबावहाय आंनि बे लिरनाय माबाखौ आङो सेबखांनाय जादों बेहाय आङो स्पेसियेलि रमान्टिक बेस खालामनानै सेंग्रा सिख्लानि बाथ्रा लानानै बिसोरनि गोरबो गावनाय सोरखौबा गोसो थोनाय सोरखौबा गोसोजों हास्थायखोमाना थानाय बेफोरखौ आं फोरमायना होनाय जादों बेखिनियानो जावलियानि अननाय गोजोनथाव सोंलु आरो फारसेथिं मिनिथावनाबो बाथ्राया बेनो जिहेतु आंनि जिउआवहाय जिहेतु आं लाइफआवहाय सासे जेनेबा जायखौ आङो हास्थायदोंमोन बेखौ आं ओरैबायदि जावलिया बायदि मोजां मोनोमोन जायखौ नुवाब्ला आं दसे समबो थानो हाया हो जायनि थाखाय आङो हर सान बेरायथिङो जायखौ आङो दसे नङाब्लानो नागिरथिंबाय थायो बिनि मेसेज कल नेनानै आङो फाग्ला बायदि बोरनांगौ जायो बैखौ लानानै हो आं बे बिजाबखौ सुजुनाय जादों आरो जिहेतु बेनि आंनि अननायखौ बेसेन होआखै बैफोरखौ लानानै आङो बै जावलियानि अननाय बे बिजाबा जोनोम मोनदों बेखिनियानो बे बिजाबाव गासै 160 पेज दङ 161 माने मोनसेया मोननै हाबदेरनाय जाहैदों आरो बे हिसाबै 161ल' थाहैनाय बायदि जाबाय 161 जाहैदों ना 161 खन्थाइ हिसाबै 83ता खन्थाइ हाबसनबाय बेहाय आरो माखासे दंबावोमोन बेखौ उननि गुबुन गांसे बिजाबाव सेबखांगोन होननानै साननानै दोननाय जादों आंनि खन्थाइनि सुजुनायनि लाइन मोननैसोखौ आं दा जेनेबा दिनै गोबां हाखा दावरानि गेजेरजों आं बावनानै थादों थेवबो माखासे आंनि बे लिरनायावनो सेभ जानानै दंखायो बिनि आं मोननैसो फरायथिना होनि जिहेथु आंनि बे बिजाबखौ सुजुनायावहाय जोबथा हिसाबै आङो सुजुदोंमोन मैदेर दान्थाल बेखौ आं आवरायना होनि दे लाइन मोननै मैदेर दान्थाल दुखुथिया जिउहा रावबो गैजाया मेथाइनि रोसिया दिनै आं सोमोलोंबाय दिनै मागो दमासि रंजानाय मोनाबिलियावबो हारसिं हारसिं बारहोनांदों सोर बुजिनो दुखुथियानि बे जिउखौलाय दिनै जाखांफैदों बै दमासि मोनाबिलिनि सावगारि बेसे गोजोनमोन थोरसि गंसेनि बेदर सानैजों खन्ना जालायनाय सानैजों नोंबो जा आंबो जा बेदर दौलायनाय बेखिनियानो फैबाय थानाय समावहाय आं जिहेतु साननानै दोनदों जिहेतु नैबे जा सोरजिदों बेहाय रमान्टिक साइड होनाय जाबाय नेक्स्टआवहाय आङो फार्स्ट रमान्टिकखौनो बेस खालामना लिरग्रोबावगोन आरो बिनि उनावहाय माखासे समाजारि बिथिंखौ नोजोर होनानै सुजुगोन होननानै आं सानदों बिनिनो आं माखासेखौ समाजारि बिजोंनि जिहेतु समाजारि थासारिखौ लानानै सुजुनाय दंखायो बेखौ आं बे बिजाबावहाय सेबखांथ'नाय जायाखै बेफोरखौ उनाव सेबखांगोन होननानै आं साननानै दं गोसोजों